उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव जोङो दाबो ज' जानांगौ होननानै आं सानो। दा जोंनि गेजेराव पार्टि दानानै पलिटिकेल पार्टि दानानै खावनै जाबाय। बे खावनै जानानै जों गावजों गाव जुजिलायो। बेखौ गारलायलायनानै जोङो उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ नि फारसे सिबिनानै जोङो खौसे जाफिनोबा बे हारियाव गोजोननाय फैगोन। बिथांनि नैबे थमाव फैनानै समाय लालायलायनानै ज' जानो हायो दाबो जाथिनि थाखाय जाथि दानायनि नामाव जों ज' जानो हायो। आं बेखौ दिनै खावलायहरबाय। दिनै 1 मे बे 1 मेआ जोंनि थाखाय बिराद गुरुत्वपूर्ण सान। बे सानखालिनो जोंनि बयनिबो सिबिजाथाव फुजिजाथाव मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा केन्सार बेमाराव गोग्लैनानै बम्बे टाटा मेम'रियेल हस्पिटालाव थैनांदोंमोन। दा बिथाङा सासे जोंनि बर' जाथिनि गिदिर सिबिजाथाव बेक्ति। बिथाङा बर' हारिनि थाखाय मोनसे आलादा न'खर हादर दानो थाखाय बिथाङा गावनि थाखानाय गिदिर साख्रिखौनो गारनानै बियो आन्दलन खालामनो थाखाय ओंखारबोदोंमोन। बेबायदि मानसि जोंनि गेजेराव बिराद खम। जेहेथु अफिसार पस्टआव साख्रि मावनाय मानसिया साख्रिखौ जोगारनानै हारिखौ खौसे खालामनानै मोनसे गावनि थाखाय आलादा न'खर हादर सृष्टि खालामनो थाखाय आन्दलन खालामनो हानाया बिराद गिदिर गोरबोनि माने बाथ्रा। गोरबोआ माबायदि गोथार गोरबो गोहोदार गोरबो होननानै जोङो मोनथिनो हायो। दा बिथांनि बे थैनाय सानाव आं बोसोरफ्रामबो फैयो जे बेवहाय एबसुआ माने बिथांनि थैनाय सानखौ फालियो। दा एबसुआ फालियो, जोंबो बयबो फैयो। BPF पार्टिनि जों दा कर्मि जाहैबाय। जों बयबो फैयो। गावनि लिडारखौ जों माबोरै नागारनानै थानो हानो। बेनो सासेल' नायल' जाल' सासे जोंनि एक लिडारमोन जायनि माने बिनि कर्मखौ नायोब्लानो जोङो बेखौ बयबो गोसोखांनांगौ दरखार। दा बे हिसाबैनो आं फैयो। ओमफ्राय जोंनि गासिबो कर्मिफ्रानो दङ। BPFनि कर्मिफ्रानो ज' जानानै दिनै जों बेवहाय हाबदों। दा जेखि जाया मानो जों बयबो बिथांखौ सिबिनांगौ। बेनो माने आसल बाथ्रा। आरो बिथांनि जि सिमां बेखौ जोङो साक्सेस खालामनांगौ। जोङो बिथाङा गैला होननानै बिथांनि आदर्शखौ जोगारनानै माने जों गावनि बेक्तिगत सार्थनि थाखाय सिन्था खालामोब्ला जाथिया लासैनो माने मोले जानानै थांगोन आरोखि। बेखायनो जोङो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव जोङो दाबो ज' जानांगौ होननानै आं सानो। दा जोंनि गेजेराव पार्टि दानानै पलिटिकेल पार्टि दानानै खावनै जाबाय। बे खावनै जानानै जों गावजों गाव जुजिलायो। बेखौ गारलायलायनानै जोङो उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ नि फारसे सिबिनानै जोङो खौसे जाफिनोबा बे हारियाव गोजोननाय फैगोन। दा बेखौ बयबो हांख्रायो। खिन्थु खौसे जानायनि ओंथियाव थाखोमानाय आन्दोआव मोनसे थाखोमानाय माबा थायोब्ला सार्थ थायोब्ला बे जानाय नङा। एकदम गासिबो सार्थखौ त्याग खालामनानै बिथांनि नैबे थमाव फैनानै समाय लालायलायनानै ज' जानो हायो दाबो जाथिनि थाखाय जाथि दानायनि नामाव जों ज' जानो हायो। आं बेखौ दिनै खावलायहरबाय।